是我有谁不咋啦？能不是俺口里白卡的哈啦？手里的在可那有吧？马爬过被下蛋就会有吧？你看呀啊你咕噜咕噜我的，这是啊你好不在人。能不是俺口里白卡的哈啦？别看有人还有谁不咋啦？能不是俺口里白卡的哈啦？手里的可那有吧？马爬过没想当说会有吧？你看呀啊你咕噜咕噜我的。是啊，你好不在人啊，你不是吧？浪不西么的，可是啊，你好不在人啊，可是啊，你好不在人，你不是吧？浪不西么的啊，你不是吧？浪不西么的。
हरसे नङा हरब्रै खस्थ' खालामबाय नोंथांमोना बेनि मेगन मोदैनि फिथाइखौ आदा गेरेमा देनां फिसौला फिसौजोखौ बामहोनो मोनबानो जाबाय नङा होमबा नोंथांमोननो दुलाबाथा थिबुलाथा नोमादों फानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता हाबा जागोन आमथा आमथा रुरुजि गोसोखौ हमथा रुरुजि गोसोखौ हमथा दुलाबाथा थिबुलाथा फानो दा खिन्था लाना थांगोन कलकाता हाबा जागोन आमथा
होमबा दुलाबाथा थिमुलाम्फा नोमायम्फानो दा थिंथा दोनखारलांगोन कलकाता हाबा जागोन आमथा आमथा हेल' रं नाम्बारफ्राबो अयथासार दं नङा होमबा उफाय गैया दाबि हरलायबाय धेमाजियाव सिख्ला मोजां मोजां नुहैनायखाय आंखौ बावबाय नामा होननानै दा बिथां आदा गेरेमा बुंहरदों मबाइल फननि गेजेरजों 13 बोसोर जाबायमोननो रायजोफोर आंहाथ' दासिमबो गैया सासे लानो सानदोंमोन नाथाय बेबो साख्रियाव लाजों ब्लक थांदों बिजनियाव दा बेखायनो बिजनिनि मानसिफोर नुबा एसे रागा जोंनो ओंखारो बिग्राय ब्रह्म साराबो बिजनिनिमोन नाथाय बिथां क'क्राझाराव थानायखौ गुरुबाय नङाबा दोखो दोखो रायहरनो सानदोंमोन आं नैबे दा आं रोजाबनो लानाय मेथाइखौ मेन्डेला ब्रह्मआ लिरदों बिथाङा होनदों आं लिरनाय मेथाइखौ जुदि नोङो जागायनाय समाव रोजाबाबा नोङो आंखौ बिमाय महरैबो रायदावनो नाङा फोरोंगिरि महरैबो रायदावनो नाङा होननानै बुंदों थामसा जाना दंमोन दिनैसो बिथाङा नैबे गगा नोलोबारियाव सफैदों नङा होमबा नंगौना नङा बिथाङा अरुणाचलथिं आन्दायना दंहैयोमोन बेवहायनो पेसेन्जाराबो गाखोबोफाबाय नङा होमबा दा जेखियानो जाया मा बुंनो मा फोलानो गारि फिसा फिसाखौ बारस'होग्रोनानै दिनैसो गावहा गावनि बिबानखौ मावफुंना लाबाय नङा होमबा फंबाय बिनानावफोरखौ जुलि लाहोखांजोबनानैसो दिनै गावहा रायजो राजानि आखाइ सुहोबाय गोसो गैयामोनब्लाबो बिथाङा जावले जावले फन खालाम लिंहरनायलाय आङो दहाय फुंनि हुलाबारि जिबौजों